tinoro chini 15 jirani ya edisi constitution khobjak boraka bisibo जों सेबन मी हर थानायो ओ आमचायो गलाय के वाटै तो कथर क्लाइमा बाय गोबां मा चिननि चिन्ताखौ बुगु संनक गोमा आरो तीन पाबाय क्या आपनो खबर लग लगे न आमी हर खबर माखा तिनि फुंगाय के न जों तिनरो चिनि ओ आमचाइनि तिनो जागानि बिसिन चेयरमेन दङ ताय ओ आमचाइनि ओ एरियानि जतो चिनि वाइटिएम नि सिगलारक जों मिल लायो और प्राय जों ताबुकसाक 30 फेमिली साइ और नक तीन पाजाक जों अलरेडी थांनि नायखा दा जोंरो चिनि जे सरकारि जारा तहसिलदार जोंबो दिंना हाका जों अलरेडी नाय बर जों तांगो सुबायमान जोंहाबो ताको सालाय दंगो दाबन बिसिङो अलरेडी जों चिना पंचायत चेयरमेन न आंनि जिबो साका जों साका अलरेडी बक्से फर्म आ फर्मो जार जार नक ता तीन पानाय बनि सयनानाय भोटार आईडी आधार कार्ड नावै बाबनो जमार फायनाय आबनि आगलो जों बरंनो जे नुखुं जाराव जागा ताबुक एफेक्ट जाक फेमिली जों बरं जों सुबानाय जों जे मा सुबानाय जों गभर्नमेन्ट थिकाबो सुबानाय जों सिन पार्टी नङैबो जों तांबा सुबायमान जों कक सालायम बिसिंतै जों चिनो जागानि अज बुराखै बिसिन जारा नक तीन पाजानाय रनो जों दले पाला सुबालायनि जों तियार बुंनो कवरि कालांगा हामबाय।